Beru gina oh nebe program ko ma tangki lanan hai baniya jayw beko hai jenote gelifra gabangino Good morning friends dini hai naiti san company so hai mendawari ne amrai dini dinna mabri jalango nongtam eसे share खालामगोन nongtama onanai nailangbai थाब्लानो जाबाय दायो जों फुंनि सा बिस्कुट लांखांबाय ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथाङा मा जालाङो Let's go लोगोफोर जोङो थिया बिस्कुट जाखांनाय लोंखांनायहाय ओमफ्रायहाय माबा धोरोम बिजाबनिफ्राय जोङो बोसोन खोथाबाय बिनिफ्राय खोथाखांनानैहाय दा नै जाहोबावदों पावरुटि ओमफ्राय जलाफि दाउदै घुगनि जायगाया पुरा बुकिं बेवहाय जायनि जाहोनाव जों ओरै नै जालायनानै जानांदों सलाम बोलता है उधर से चोर को ढूंढने के लिए सोचा हम तुम ढूंढ के पकड़ा होगा सोचा यहाँ पर सो रहा है खाली सो बाद में इज्जत ट्राई करेगा सब नहीं होगा यार eating rice अमा बेदरजों ओंखाम जागासिनो दं बारहाय दा जों लोगोआव दङ नै ब्रादार अनुसरन मसानि आङो बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि दा नैबे जे कम्बारेन्स जादों बियो मा प्लेसाव जादों माने मा जायगायावहाय बेयो मेन्दाबारियावहाय जादों लिटिल फ्लक चार्चनि आरियावहाय मेन्दाबारियावहाय औ ओमफ्रायहाय बेयाव दे जेसेबांफोर गोजाननिफ्राय फैदों माने बेसेबां गोजाननिफ्राय फैया जादों बेवहाय बेसेबां मोन मथा मथि ओरैनो 52टा ना 55टा मन्डली दं आरोखि ओमफ्राय बेसेबांसिम जानाय दा मथा बेवहाय 622 जन जादों आरोखि लिस्टआवहाय 622 बेवहाय गार्जेनफोर बादे आरोखि चिल्ड्रेनफोर लागा आरोखि गोरलैफोर लागा माने नैबे प्रग्रामाथ' चिल्ड्रेन नालाय चिल्ड्रेन फेस्टिभेल दा ओमफ्रायहाय नैबे प्रग्रामखौ मा थांखि लानानैहाय बानायनाय जायो बेखौहाय जेन'ते गोरलैफ्रा गोबाङैनो दाबो इसोरखौ मोनाखौ इसोरनि बिसय मिथियाखौ थ' बिसोरनि जुनिहाय मिथिहोनायनि जुनिहाय बा इसोरखौहाय जेन'ते गोसोआवहाय नाजावना लानायनि जुनिहाय बेखौ खालामना जाबाय बेनोसै आरो थेंक इउ स' माच जों दायो लोगोफोर सासे आबैमोनावहाय दुगैनो थांगासिनो दङ दा टाइमा बेलासिसो खयथासिलै जायखिजाया दा टाइमा 2टासै 4टासै मोजां बुरा दा टाइमा 4टासिम जाबाय ने 4टा बेसे 4टा आंलाय माबा 2टानो नोंबो 2टा हमबाय आंबो थांफैबाय जायखिजाया लोगोफोर जोङो नै गामसा लानानै थांगौ नैबे माबा मा होनलाय मेन्दाबारि चौपाटिनि ओरैनो लामायाव थांगौ नै आबैनि न'आ जायखिजाया लोगोफोर नायलांबाय थांथामा दायो ओमफ्राय नैबे आबैखौ लोगो मोनदों ओमफ्राय नैबे आबैया आंखौ सिनायगौ जाहैदों आं गोरलै समाव फैदोंमोन आबै नोंसोर ने आं सिनायखायो नुबाय आंखौ औ आंबो सिनायखागौ ना गोरलै समाव फैनायनि बावबाय आं जोंनि गामिनि सासे फंबायनि बिबै जायो आरोखि ना माय थाङा होनामोनलाय आबैया औ कम्पारेसाव होना दे आबैनि न'आबो ओरैनो आरोखि ना आबैनि न' खाथियाव औ खाथियाव ओंखारनाय आबै गय बागान लागा नोंसोरना गामिया आं दा दुगैखांबाय नै मामा मोनावहाय आबै मोनावहाय नैबे मामानि न' बे नै मामानि ओमफ्राय मामा गोरलैयाथ' कम्पारेस थांदों मामियाबो कम्पारेसन फंबायाबो बेनिफ्राय सानै फंबायाबो ओमफ्राय दा न'आवहाय आबै आबौ दङ जों आं दुगैबाय सासे लोगो दुगैगासिनो दङ ओमफ्राय सासे लोगो दुगैबावगोन नाय ओमफ्राय ओरै बिराद गय बागान नाय
Kazanga. Orang itu fikir satu itu. Asumli doman ya jaz mak sampai. Kita asumli doman gitu sampai mudah. Menjadi sih jenggot. Kalang ni aku hai. Samrum ini apa itu na? Ini fikir gitu. Acha. Iya. Bibar bay di jiw kau lah. Lagu per. Baik kompar soai karen tanga tu ni kamsi jab ekdam. Ampre hai mana bostu adi bedi ni. Jangan awi mau tham hi bay ni mama mau hai ni. Ampre ni dugi bay satu mau tu dugi bay ni. Ampre hai abuanan tem hi bay kompar sim. Ampre hai jengda kompar sa dong ni kompar sa 10 ta gan. Mama, nengah bau 10 ta sim thanai na dan sini pun thanai sih. Be kompar sa jauh kan thanai nge. Maidir gina nga maidir. Beru gina nga. Oh. Mamrai. Deh, lagi ber. Nai. Kamsi jauh ekdam. Perang, kulen mas sebagai tak celebrity mansina barang live famous mansina mah, umai ber. So, hello guys, my name is Mithinga Ushmata and I am from West Bengal, Alipurduar. So, my feeling is very good in the coming this program. So, guys, thank you, bye bye.